जिउ जोंनि बे जिउआ जोंखौ गोबां फोरोङो, गोबां सोलोंहोयो। जों जोंनि नैबे सोलेरखौ फोथांनानै लाखिनोब्ला जोंनो जिखिनि बुस्थु नांगौ, जानाय लोंनाय, दै लोंनाय, गासैबो जेसेबांखिनि जों बेखौ बे संसाराव मोननो हायो बा बे बुहुमाव मोननो हायो। हां लानाय बेखौबो जों बे बुहुमाव मोननो हायो। धोन सम्पति गोनां जानाय, रां खामायनाय मानाय, मालिक, नाम्बार 1 टप 10 रिचेस्ट पार्सन इन द वर्ल्ड, बेफोरखौ जोंनो निजेनो रिं खालामना लानो हानाय साननाय बुद्धि, जोंनि बे बुद्धि गासिबो जों बे बुहुमाव मोननो हायो। मोजां मोननाय, बाट बेफोर गासैनिबो गेजेराव मोनसे बाथ्राया बिराद डिफारेन्स, जे जों जुदि खस्थ' खालामोब्ला जों रां रुफाफोरखौबो मोननो हायो, बेखौसो जोङो एसे एनै आसा खालामो, हप खालामनो हायो। बाट जों सोरनिबा सुबुंनिफ्राय मोजां मोननाय, बे आंखौ मोजां मोनथों, आं बेखौ मोजां मोनो, आं जायखौ मोजां मोनगोन बे माब्लाबाबो कनफार्म बा नोंनि आखायाव बे फैनाय नङा जे बाथ्राया जे नों जायखौ मोजां मोनदों बे मानसिया जे नोंखौ मोजां मोनथारगोन। आंबो सिख्लाखौ मोजां मोनो, बा सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्राखौ गोबां मोजां मोनो। दा नों गोबां मोजां मोनो, गोबां फसायो, दा नों बेखौ मोनगोन बेथ' बाथ्रा थैनोबो जाखानाय नंखाया मोजां मोननायनि बेलायावहाय आरो बिदिनो बेजों साट खालामलांगोन, रायज्लायलांगोन, अलरेडि बेनाव दंखायो, बाट नोंथाङा बेखौ फर्स खालामहरनाय बायदि जाबाय नालाय, जेब्ला रायज्लायनाय मानाय, फिलिंस शेयार खालामनाय, बेजों इन्जय खालामनाय, जायनि जाहोनाव बे मानसिया एसे थगायनाय स्टार्ट खालामो। माबोरै थगायनाय स्टार्ट? गावनि गार्लफ्रेन्डखौ दोनखुमानानै नोंजों इन्जयमेन्ट खालामो, बाट बैखौसो हाबा खालामगोन दै, बैखौसो हाबा खालामगोन, बाट नोंजों जास्ट बेबायदि इन्जयमेन्ट खालामफ्लानो थाखायसो बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय। मानो होनब्ला नोंथाङा बेखौ मोजां मोनो नालाय, बे मोजां मोननायखौ नुनानै आरोना उनाव नोंजों गेलेसिगोन, नोंबो बेखौ मोजां मोनखानाय हिसाबै, बाट बिथांनि सिङाव मा दं बेखौथ' नोंथाङा मिथिलाना। बेबायदि सैथो दङ जोंनि बुहुमावहाय मोजां मोननाया। साननो गोनां बाथ्राया बेनोखि, जाय बुस्थुखौ नों नाजानानै खस्थ' खालामनानै जाय धन सम्पति मोनदोंमोन बे नोंनि आखायाव थागोन, बाट मोजां मोननायावबो जाय बुस्थुखौ नों मोजां मोनदों, बिराद मोजां मोनदों, नाजाबाय थादों, ओमफ्राय बे मानसिया गेजेर खन्द'आवहाय नोंखौ नागारना थांबाय, बाट धन सम्पतियासो बांसिन मोजां जाबाय, धन सम्पतिया नों मोजाङै दोननो रोङोबानो थाबाय, बाट बिथांनि मानसिनि जिउनि बिथांनि गोसोआवथ' बेलेग माइन्डसेट जाखाना दंखायो, बाट नोंथांजों गेलेदोंसै। स' जों मोजां मोननायखौ सानै हयै मोजां मोननाया गोबां गोनांथि आरोना। लकडाउन सम, अखा गोबां हागासिनो दं, बाहेरायावबो थांनो हाया, आं बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामनानै आगारनो गोनां जाबाय। नोंथांमोना एसे सानै हयै थाबानो जाबाय। थेंक इउ सो माच।